दावहाखौबो नांगोन गोनां जेम्स बेवहाय जोंनो मानो होनबा एकदमबारे गावनि खाथि खाथि लांहोआबा खागदावनानै लांफायाबा जारलासो दङ हाय सानाफोर गुड मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालायलायबाय आरोना ओंखारलायबाय नै बिदिनोसै दावहा नांखांबाय न'आव एबार बाहारायाव दावहा नांहैनोसैलाय फौजिनि हिन्जावफोरखौ होनो आरोना दावहा नैथि दावहा नांगिरि होननानै बुङोनो जोंना जेम्सखौ बेवहाय खालायबाय आरोना आहा बेवहाय जायो आहा जेम्सखौ जेम्सआ बुंखायो नैथि दावहागिरि होनो फौजिनि हिन्जावफोरखौ ओंखायनो आहा न'आव दावहा नांखांबाय एबार बाहारायाव दावहा नांहैनोसै आरो दावहाखौबो नांगोरगोन आं गावजोंनो फार्स्ट नांगोरगोन आं आंनि इउटुब चेनेला मा रोंनांगोन बुंनानै होनोबा होखा नङाबा जारलासो जागोन क'क्राझाराव फैबा लाखिगोन थांफिननो मोननाय नङा न'आव साख्रियाव थांफिननो मोननाय नङा लाखिजागोन नोङो फ्लाइअभाराव दाखालि शुटिं खालामनो फैखादोंना आरो दाखालि फ्लाइअभाराव शुटिं खालामनाया ओरैबायदि दावराव आंहा फिसायानो उन्दुनो हायाखै बिनि दावराव जोंनो गासै होख्रावबाय थायो बेसे गारामा गुवार बे बेवाया हाबाब उन्दुनोनो हायाखै जोंहा हैदिनखालि अखा दोमैलायनाय लोगोफोर बिराद गोदो ओंखाम जाखानानै उन्दुनोसो नागिरदोंमोन गैया बिनि दावरावजोंनो उन्दुनो हायाखै बाला जोंहा एखेबारे लामनायाव बेबायदि दावराव जोंनो बेसे होख्रावबाय थाया नोंलाय माबाया आंनि चेनेला माबानानै होखा नङाबा दावहा नांगोन आं नोंजोंनो माबाया बुंनानै होखा आंनि चेनेलखौ थाबनो लांफाखा नों खाथिनो खागदावनानै बुंखाबाय आङो ओंखारनोसै सनाफोर नै थांनोसै फिसाजोखौ स्कुलाव दोनलांनो ओंखारनोसै नै ओंखारखांबाय जोंहा बालायबाय नै थ' नायलांबाय थादो सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम थांनो ओंखारलायबाय आरोना फुंनि खामानि डिउटियाव थांगासिनो दं नै बेहायनो शुटिं लाफैदोंमोन आरोना आंना जेम्स बेवाया नै बेहायनो ओमफ्राय फ्लाइअभार खाथि नालाय जा स्कुल मोनफैलायबाय बाजारावबो थांनांगौ आहा एसे फिसाजोखौ दोननानै फैफिनबाय आङो बाजाराव थांसै एबार बाजार मोनफैबाय आङो साखि लांखानोसै कालि फुजानि थाखाय फैबाय थानोबो बायोना फैनायावनो लांखानानै दैयाव सोमनानै दोनहैनोसै थाव बारा जायैनि मोनसेयाव थाइसेनो हासिब बायनोसै दिनैनि दिनाव हासिब बायनांगौनो नालाय दिनैनि दिनाव हासिब बायनांगौनो ओंखायनो हासिब बायनोसै आहा नै बाजाराव मैगं नायलाबायनि एसे फिथा लांनो नागिरदों फिथा ना गुरनायानो सिंगिल' मोनो गुन्दैया माबानाया ना सारनाया बेफोरबायदि नाखौसो जानानै सिंगियाबो फिसा नंगौ आरो गिदिर लकेल जाबाय नालाय ओंखायनो जाबाय बेबायदि आगाथा सानब्रै सानबासो जाबायना खबाइसे गाहाम मोनो फैनाय फिथागुरियाव बे जाम्फैयाव बे माबा दंमोन ड्रेन सनाया जा गोदो उन्दुबोबाय आरोना एंथ'ला आं थाथोंसै गुदुं मोननायनि थाथोंसै दाननो दोनबाथाय सिरि मोनगोन फिथाजों साजों लोंनानै लागोनसै गाइखेर सा गोथावनो ओमफ्रायो ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै ना सायनांगौ नाबो लाबोदों आङो मैथा खानानै गोथाव जानोसैलाय आरो दिनैबो सा फुदुंदों ने साखौ बेहायसो फुदुंनो मोजां मोनो आरोना आं हारसिंल' नालाय आरो फिसाजों लोंबा बिमा फिसा सानैल' नालाय ओंखायनो बेहायनो फुदुंनो मोजां मोनो आरो आं मानसि बुरजाबासो हाथायाव फुदुङो ओमफ्राय आं हारसिंल' नालाय दा ओंखायनो बेहायनो फुदुंनानै लोङो आं आरामनो टिफिन फिसायावनो गोदौबाय जाबाय नै आंना फिथा गाइखेर सा लोंनोसै गुदुं मोनलायलायो आरोना फुङाव दुगैनानै आरो फुङावनो स्कुटि सालायलांनाय जायोना एकदमबारे गोजां हाबलांथारो आरोना एकदमबारे दै गुदुं आरि लोंबासो दुंखांलायो गुदुंनो
बिसिनायाव दोननाय नायनि आं थागोन ना थाया सनाया मिनियोसो आरोना बिसिनायाव दोननाय लोगो लोगोनो मालाय मिनिबावबायसो लाबोदों नै ना सायनानै लागोनसै आङो ना बाथा सनाया गेलेगासिनो हारसिं सायना लानोसै आं बे टाइमावनो मामबार सोर सोरहा सना रुफा बायखो दिनैनि दिनावलाय आंहाबो फिसा लाबोसाबबाय आरो नामनि आन्था ओरै सायखांबाय आं नाखौ नै एबार मैथा खाहैनोसै मैथाजों जागोन नालाय सासेया संग्रायजोंसो गेलेगासिनो नै मामा जिउ सना गेलेदोंहाय दे गेलेबाय था दे औ गेलेबाय था दे खुन्दा दै आरो ना सबाय बिमायाव सारनो थाखाय लादों आङो सबाय बिमाया बोरैबा माबानाय बायदि जादों जों ओंखायनो सारनोसै बानलुआवबो सारनानै होनोसै आं एसे ना सुनाय दैखौ बेबो बानलुआबो बोरैबा जाथारदोंमोन आरो ना ओमफ्राय आङो ना लाबो बिदिनो सारै ओमफ्राय उनाव मोजां जानानै फिथाइ थायबाय आरो दा मैथा खानोसै खादाया मैथा सायाव जिरायबाय आंना गय जादों आङो गोथावनो खाखांबाय आङो नै मैथा फिथाइ मोनथाम मोनब्रै लाबाय न' आमोननोबा न' दे साय दे सायदो दे मामिया संसै मा बियो मा मैथा होनलाय दे मैथा जा होनलाय दे जा होनलाय जिउ मामा पाप्पा होनलाय दे सना पाप्पा जाया जिजि बियो ना एवबाय नै जलायलायबायसो लानजाया मैथा ओंख्रिया आंना मोननोसै ओइ गाबगासिनो दंहाय नै फिसाया उन्दुनो ओंखारबाय र' सना र' सालायदो संखांगलायबाय देरहागलायबाय कान्दुलिया एसे गोलैखांलायबाय आरोना दासो फाखायावनो बिफांथ' गसंज्रांलाबायबाय सियाराव दुम होनबाय दाना सनाफोर आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां मोनदोंबा अन्नानै मोजां मोनदोंबा कमेन्टआव मोजां कमेन्ट लिरनानै हरदो आरोना मोजां मोनदोंबा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक मोनसे हर कमेन्ट मोजां हरदोलाय आरोना सनाफोर अन्नानै गोसोखौ मोजां मोनलायो भिडिअ लाबोबाय थानो गोसो जायो कमेन्ट मोजां मोनोबा थुलुंगाखाङो आरोना भिडिअ लाबोबाय थानो थ' बिदिनो मोजां कमेन्ट हरबाय था अननाय हो सापर्ट खालाय आरोना गावजों गाव सापर्ट खालायलायाबाथ' मालाबाबो देरलांनो हाया ओंखायनो जों बर'फोरा गासिबो खौसे जालायनानै गावजों गाव सापर्ट होलायलायनानै आगान सुरलांसै आरोना आरामनो आयौ सासेया नै थ' दिनै भिडिअआ एसेनोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनो नायदोलाय आरोना दसेबाबो टाइम होनानै आंनि भिडिअखौ थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय दे बाय बाय